आफादगिरिया बे लोक्षि फुजा टेलिसालाव जानाय 53 बोसोर बैसो जाबाय बे फुजाहा 1969 मायथाइयाव बे टेलिसालनि ओनसोलाव बे गोदोनि जोंनि बिफामोननि दिनाव बे फुजाखौ गायसननाय जादोंमोन। बुंनो थाङोबा सारा गलाघाट जिल्लानि नैबे सिसुपानि ओनसोलाव बर'फ्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै रायजो जाफैजेननाया बियो 65 मायथाइनिफ्राय जादोंमोन। खोब हाग्रा बारि समावनो थारमाने हादान समावनो नैबे फुजाखौ गायसनदोंमोन। दा बै समनि फुजा आरो दिनै समनि फुजा बे फुजाखौ नायोबा एसे डिफारेन्स। दा बै समाव खोब रिमट एरियामोन, हादानमोन, बिनि मानसिफ्रा गुबुन जायगायाव ओंखारलांनो हायामोन। बै समाव जोंनि नैबे हादान सिफाय फैनाय आबौ आजौमोनहा मोनसे बाथ्राखौ सानखांदोंमोन जे बोसोराव अन्तत जोंनि जि सिबिनाय दा बर'नि बेलायाव ओरैनो बिमा माइनाव होननानै बुङो। दिनैनि थारिखआव जोङो लोक्षि फुजा होननानै बुङोबाबो बे माइनाव सिबिनाय बे जिहेतु बर'फोरनि गोदोनिफ्रायनो दंखायो। थ' बे हिसाबै बिथांमोनहा सानखांदोंमोन जे बिमा माइनावखौ जोंहा सिबिनो गोनां दङ। दा बेबायदि बै समनि थासारि बे थासारिजों बिथांमोनहा गोबां जुजिनानै थ' बेखौ गायसनजेनदोंमोन। थ' दिनैनि थारिखआव नायोबा बेयाव मैखोमै फ्राय 25,000 बर' सुबुङा बेयाव रायजो जायो। खोब खोबै सिसुपानि ओनसोलाव खोब खोबै दङ आरो बेयाव खुनु गुबुनारि जोंनि नैबे गेजेराव हाबसननानै न'खर गैया। खिन्थु 25,000 सुबुंनि गेजेराव खिन्थु हाबसननानै रावबो गुबुनारि गैया, खाथियाव नांजाबनायाव दङ। दा जोङो नैबे फुजाखौ खाथिनि गुबुनारिफोरजोंबो लोगो नांफायो आरो बिथांमोनहाबो जोंजों गोदोनिफ्रायनो मदद होबोबाय थायो। जोंहा बेयाव आसामिस स्पिकिं जे आसामिस जों हारसा जायखौ होनो बिथांमोन दङ हारसानि, बिनि उनाव आदिबासि दङ, नेपालिफोर दङ, खाथि खाला आरो थ' बिथांमोननि सहाय सहजुगिताया जोंजों थायो। आरो नैबे ओनसोलाव माखासे फालांगियारिफोर गुबुन गुबुननिफ्राय फैनाय मारवारिफोर बा बाङालिफोर नफा नैनो दङ, खोब खम। थ' बिथांमोनहाबो जोंजों गोख्रोङै मदद होफायो। थ' दिनैनि थारिखआव नायोबा 53 बोसोर बैसोहालागै बे फुजाया खिन्थु फुजाल' जानानै थायाखै। बे मोनसे मा जादों जोंनि ओनसोलनि नैबे बर'फोरनि थाखाय मोनसे फोरबो बायदि जानानै महर लादों आरोखि। बेयाव फुजिनायल' होननानै नङा, जायखिनि बेक्तिफ्रा माइनाव सिबिनाय मुसुखा खुलुमनायजों खुनु लोब्बा गैया बिथांमोनहाबो बेयाव मदद होयो। दा जेरै बुंनो थाङोबा आङो ब्रह्म समाजनि सासे, जोंहा न'खराव ब्रह्म सिबियो। अब्लाबो जोंहा जिहेथु बिदि लोक्षि मुर्ति खुलुमनायनि जोंनियाव जोंनि धोरोमाव गैया। खिन्थु आङो बे फुजानि गाहाय नेहाथारिनि बिबानखौ सामलायदों। बाथ्राया बेनोल' जेखिनि मानसिया बेखौ खुलुमो, जेखिनि मानसिया बिनि सायाव बिसास दङ, थ' बिथांमोननि बिसासखौ जोङो लाखिनांगोन आरो बिथांमोननो जोङो खुलुमनायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जोंबो खालामनानै होनांगोन होननानै जोङो सानो। थ' बेबायदियै गोदोनिफ्राय फैबाय थादों आरो जिहेथु 53 बोसोर बैसो जाफैबाय बे फुजाया आरो फैयै फैयै थ' बेखौ जोङो फोजोबनो लुगैयाखै। बेयो जिहेथु सिसुपानिनि फोरबो महरै मोनसे महर लाबाय फोरबो हिसाबै, बेखौ थांबाय थाहोनो मोजाङै साबसिननिफ्राय हामसिन खालामनानै लांबाय थानो जोङो खोब गोसो आरोखि। थ' बे महरै गोसो होसारनानै रायजोफ्रा बिनि थाखाय खामानि मावो, दान दक्षिणा बयबो हरो। दा बेयाव बिराद गिदिर मोनसे फालांगियारि मोनसे बिजनेसबो जायो बेयाव। जेरै फ्राय 500सो स्टल दखानफोर बेयाव फैयो, गोबां मेलाफोर जायो, गान बाजना जायो, मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बिदि जायो। जों सानो मा फुजा सिबिनायजों लोगोसे बर' माहारिनि जे कालसारनि प्लेटफर्म, उन्दै उन्दै गथ'फोरनो देरफुनायफोरनो थाखाय जिहेतु मोनसे प्लेटफर्म होनांगौ, बे प्लेटफर्मखौ जोङो नैबे फुजाफोरनि जोहै जोङो होनो हायो। ओरैनो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि कनफारेन्सफ्राव जथुम्माफ्राव जिबायदि बादायलायनायानो जा बा मोसानाय मुसुरनाय जेरै जायो, जोंबो बेखौ हारिमुखौ समानै लाबोफाबाय थादों गोदोनिफ्रायनो आरो दिनैसिमबो दङ। एबारबो फ्राय जोंहा 500सो स्टला फैदों जोंनियाव। बिसेसके बेयाव अल आसामनि स्टल बेयाव फैयो, दखानफोर फैयो, बेंगलनिबो फैयो माखासे।
दा नागालेण्डआ जोंजों खोब खाथियाव नांजाबनाय नागालेण्डनिबो माखासे फालांगियारिफोर बेयाव फैयो बिथांमोनजोंबो जोंहा सोमोन्दो थायो बिथांमोनहाबो गोबाङानो बे फुजाखौ खुंफुंनायनि थाखाय रां रुफा होननानै एसे जोंखौ मदद खालामो दा बिनि अनगायै बोसोरसेथ' नैबे लकडाउन बोसोरनै जाबाय लकडाउननि सिगां बोसोराव इभेन बेयाव बांलादेशनिफ्राय फालांगियारि फैदोंमोन आरोखि बांलादेशनिफ्राय गोबां बेसादफोर लानानै फाननो बिथांमोनाबो फैदोंमोन बिथांमोनजों जों लोगो हमलायदों जोंबो आसरितसो जादों आरो मोनसे गुबुन हादोरनिफ्राय फालांगियारि जोंनाव फैदों बेखौ जोङो आसरित जादों गोमोथाव मोनसे जादों बाथ्रा जादों आरो बे जितु टेलिसालनि जे लोखि फुजा फालिनाया मोनसे नोंथांमोनखौ गुबुन हारिजों गुबुन जायगाजों माने मोनसे मोजां सोमोन्दो लाखिहोनो खाबु होदों जोंथ' बेखौनो मोनबाय थादों दानो दिनैसिम नायोबा गोबां फालांगियारिफ्रा फैयो बेयाव जायगाजों रायलायो मोजां गाज्रि जोङो सरसा खालामलायो आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन माने गलाघाट जिल्लानि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ गुबुनारियानो होन बा बर'नियानो होन साफ्रामबो बेयाव खेबसेबाबो फैयो आरोखि बोसोराव खेबसेबाबो बेयाव जोङो लोगो मोनलायनायनि मोनसे खाबुबो मोनो गोसो सिंनि बाथ्राफोरखौ रायलायनायनिबो मोनसे खाबु जायो बेयाव बिमा माइनावजों सिबिनायजों लोगोसे आं सानो मा बेबायदि जोंनि लोगो मोनलायनाय आरो गुबुन गुबुन बिथिंफ्राव रायलायलायनायजों लोगोसे हारिमुनि बागै बिदि गोबां सावरायलायनाय जायो आरो बेयाव रंजा बाजाबो माखासे आयदा जिहेथु थायो जों बोसोरै मोनसे मेला आनन्द मेला जायखौ होनो जों बेखौ लाबोबाय थायो थांनाय 2 बोसोराव ओनसोलनिफ्रा मोनाखैमोन दा गथ' गथाय गेलेनाय मानाय बेसादफोर एबार जोङो लाबोदों खारन जोङो मोनथिगौ जे मोनसे रिमट एरिया नोङो हमनानै ला आसाम नागालेण्ड बर्डार खनानि बे ओनसोलनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा रां रुफा गारनानै अबावबा गलाघाट टाउनाव अबावबा गुवाहाटियाव थांनानै नायनाय रंजानाय बेबायदिनो खाबु निस्सय बिथांमोना लानो हाया ओंखायनो जों सानदों मा जायगायावनो जुदि जों मोनसे बोसोरसेयाव खेबसे बेबायदि खालामनानै होयोबा गाज्रि जाया होननानै गोदोनि बोराय बुरैफ्राबो बेखौनो सानदोंमोन आरो जोंबो बे बाथ्रायाव जोङोबो कनभिन्स आरो जोंबो सानो मा बेयो थायोबा जोंनि जेबो अनिस्थ' जाया अथ'स' जोंनि लाब जागोन बे मिजिंखौ जों सानो आरो बेथ' बुंनो थाङोबा गायसनजेननायनिफ्रायनो बे हुदाया गैखाया माने जोंनियाव मा होनदों बिमा लोखिखौ खुलुमनाय आरो बे जिथु मोनसे धर्मीय मोनसे अनुस्थान बे अनुस्थानाव जाला लोंला खालामनाय नैबेखौ जोङो गोदोनिफ्रायनो बे जोंनियाव सोलिया ओरैनो फुजा पार्बन होबा आजिखालि बाहेराफ्रावबो लोंनानै फैसै इयुन जेनेरेसना दा बेखौबोथ' हमथाजोबनो हायो होननानैबो बुंनो हाला खिन्थु जोंनिफ्राय स्ट्रिक्टलि बेफोरखौ माना आरो नैबे जुवा गेलेनायखौ जोङो कमप्लिट बेयाव बन्द खुनु जुवानि बेबस्था जोंनि बेयाव जाया जुवाखौ जों गेलेनो होआ लोंनाय जानाया बुंनांगोन समाजाव बाहेरानिफ्राय लोंनानै अनेक फैसै बाउन्डारिनि बाहेरानिफ्राय आरो बेयावबो खना लानानै जोङो लानो नागिरनायखौ जों नुयो खिन्थु जों कमिटिया फ्राय होबथायो आरोखि बेफोरखौ बाउन्डारिनि सिङाव बेफोरखौ होनाय जाया एलाउ गैया आरो मानसिफ्राबो खोब माने बेखौ जोंनि जि डिसिसन बे डिसिसनखौ अनार होनानै जों बिदि खालामनायखौ जोङो दिनैसिम नुफेराखै आरो भबिष्यतसिमबो जाहोआ होननानै जोङो सानदों आरो मोनसे बाथ्राखौ मख'नांगोन जोंहा बेयाव मैखोम भाबै सिसुपानियाव मोननै धोरोमारि बर'नि गेजेराव आरोखि मोनसे बाथौ आरो मोनसे ब्रह्म धोरोमनि दा खाथियाव मोनसे गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोमनि मोनसे मन्दिर दङ बे मन्दिराव बिथांमोनखौबो जोङो मदद होयो बिथांमोनहाबो सानथाम जोंनि बेयाव सानब्रै फुजा दङबा सानब्रैयानो बिथांमोननियावबो अखण्ड जयग'आ सोलिबाय थायो आरोखि बिथांमोना मैयाबो मोनसे मांगलिक जयग' होदों पुर्निमाखाय मैयानिया अखण्ड नङामोन खिन्थु दिनैनिफ्राय अखण्ड दहाय फुंनिफ्राय होबाय बेयो सानथाम कन्टिनिउ थागोन 12 खालारसिम आरो माने बिमा माइनावनि मुसुखाया खुलुमनाया जि समसिमहालागै जाबाय थायो बे समसिमहालागै बे ब्रह्म धोरोमनि धोरोमारि जि नेमखान्थिजों मोनसे अखण्ड जयग' बेबो सोलिबाय थायो आरो सानथाम जोबोद मोजां खोथा बेयाव जोङो जोंनि बर'नि गेजेराव मैखोमै बा मोननै धोरोमा बांसिन जोंनि गेजेराव बुरजा सुबुं हिसाबै जेरै बाथौ ब्रह्म थिग बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव होननांगोन जोङो दिनै लोखि फुजानि नामाव मुर्ति खुलुमनाय मुर्ति सिबिनायनि गेजेरजोंल' जोङो गोबां
नुयो दिनै नोंथांमोननि गलाघाटआव जिहेतु ब्रह्म जाय जयग' होनानै मोजां मोनो ब्रह्मल' नङा जाय जयग' होनानै मोजां मोनो जयग'खौ फोथायो बे जयग'नि गेजेरजों लोखि फुजानि मुङाव जयग' होना खाबु लानो मोनगोन आरो थिग जाय मुर्ति खुलुमनानै मुर्तिखौ खुलुमनानै जाय मोजां मोनो बिस्सास खालामो बेबो बिथां जोबोद खाबु बे मोनसे माने गोजोनथाव खौरां होनांगौ आरो जिहेथु रायजोफ्रा बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन जायोब्ला बेबायदिनो जानांगौ माने बयथिंबो बिथिंजों सिबिनायनि खाबुखौ मोननांगौ आरो थिग बेनो माने बिनि थाखायनो दिनै बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों आंबो गिबि खेब फैदों गलाघाट ओनसोलाव माने लोखि फुजायाव आरो बेबायदिनो गलाघाटआव गोबां बार फैबाय गलाघाटआ मोनसे ओरैबायदि मुसुखा हा सिङाव मुसुखा जे जावबानो मोनो मेन जारिमिनारि बेनि सायावबो माखासे भिडिअ खालामखांबाय दिनै थिग बे गलाघाट ओनसोला मोनसे माने जारिमिनारि जायगा थिग बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि साननायाबो माखासे एसेबाबो बयनिबो थाखाय खाबु होनायनि मोनसे साननाया दं आरो थिग जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे लोखि फुजानि गेजेरजों नोंथांमोना मा गथ' गथायफोरखौ फोरोंनो हादों बा बोसोन होनो हादों जोंना गाहायै बुंनो थाङोबा आध्यात्मिक जि मोनसे साइड बर'नि गेजेराव बे आध्यात्मिक दिगखौ उन्दैनिफ्राय जुदि एसे होलाङाबा जोंनि गोदोनि आबै आबौआ जेरै सिबियोमोन बे सिबिनायनि जि परम्परा बेखौ लाखिनायनि मोनसे माखासे सिस्टेम बे सिस्टेमखौ गारलाङाबा निस्सय इयुननि जेनेरेसना नैबे आध्यात्मिक साइडआव एसे उइक जागोन आध्यात्मिक दिगावबो जिहेथु एसे हबल जानांगौ आरो बेखौ न'खराव फुजिनायजों लोगोसे रायजोआरि जुदि फुजाफोर फाथला जायोब्ला आं सानो गथ' गथाया सोलोंनायनि खाबु एसे बुरजा मोनो दा जोङो न'खरावथ' जों सिबिखायो बयबो खिन्थु न'खरनि सिबिनायजोंनि गथ'आ न'खरावनो सोलोंजोबगोन बेखौ साननाया आं सानो गोरोन्थि जागोन दा रायजोआरि माखासे सिबिसालिफ्राव जुदि सिबिनायनि खाबु रायजोनो होयोबा जे बयबो बिनि गथ' फैलायनानै खाबु लालायनाय थ' जोंथ' नुदों बेयाव जोङो जयग' होनायानो होन बा नैबेयाव जोंहा बिमा माइनावनि नामाव आर'ज गाबनायानो होन बा बाथौ आर'जआनो होन जेरावबो रायजोआरि मोनसे बेबस्था जिहेथु बर'आ ज' रायजो जाग्रा रायजोआरि मोनसे खुलुमनायनि बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों सानो आरो ओंखायनो जोङो नैबे बिमा माइनाव सिबिनाय जि मोनसे मन्दिर दा मन्दिरखौबो लुगासिनो दङ दा मन्दिरा हाफ दान जानानै दङ कमप्लिट बेखौ फुल आबुं महर होनानै बेयाव मोनसे जिहेथु 53 इयार्स बेयाव जों टेम्परारिलि मुसुखा लाबोनानै बिमा माइनावखौ सिबिबाय जोंहा मोनसे साननाय दङ जे नैबे जि मोनसे मन्दिर एबा थानसालि बेखौ आबुङै लुफुंनानै बेयाव पार्मानेन्ट मोनसे मुसुखा बिमा माइनावनि जों गायसननो हायो नामा बिनि थाखाय जोङो थाम थिम खालामबाय थादों रायजोनिफ्राय दान बरङैनि जों लायदों खुनु जोङो सरकारि स्किम नैबे मन्दिराव दासिमहालागै जों 1 थाखा लायाखै पाब्लिक डनेसनजों जों मथा मथि 50% मन्दिरखौ लुबाय मोनसे प्रजेक्ट दं बेयाव 50 लाखसनि बे 50 लाखसजों जोङो जुदि दान बरङैनि जों खालामजोबनो हायोबा आं सान्दों खोब खम बोसोरनि उनावनो जोङो मोनसे पार्मानेन्ट मोनसे लक्षी मन्दिर बेयाव जों फसंनो हागोन आरो बेखौनो बिथा लानानै जोङो बोसोरि नैबे जि फुजा बेखौ खुंलांनो हागोन होननानै जों कमिटिया सानदों आरो कमिटिजों लोब्बा थानाय जेसेबां रायजो राजाफोर बेयाव एकमत आरो बयबो जों रायलायलायबाय थादों गोजोननाय मोनबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय जितु जोंनि सावरायनायनि गेजेरजों बयबो मिथिबाय गलाघाट जिल्लायाव जे मैखोम बर' सुबुं थानाय जायगायाव बेनो गिदिरसिन जायोना लोखि फुजाया ओरैनो बे ओनसोलाव बहाबाफोर बे ओनसोलाव बर'फोरनि फुजा जानाया बर'फोरनि एसे मोनसे दङ बेनिफ्राय प्राय 9 किल'मिटारसो गोजानाव ओरैहाय मोनसे कदमगुरि होननाय मोनसे जायगा दङ बेयावबो बर' आदिबासि नांजाबजोबनाय बेयो बर' दं आदिबासि आरो मा होनो बेखौ मिसिंफोर एसे दङ थ' बिथांमोनहा जयै मोनसे खुङो बियो बिदि बिराद गिदिर महर होननानै नङा बिथांमोनहा फिसायै खुङो गलाघाटआव बुंनो थाङोबा लोक्षि फुजाया दासिमहालागै आरोखि बे मोननै जायगायावनो जायो लोक्षि फुजाया बर'फोरनि गेजेराव आरो बे समाव
दिनै बे लोक्षि फुजा फाथिनायाव जोंनो गोबां रां रुफानि गोनांथि जायो दिनै गोबां जायगायाव जोङो गोबां बिथिंनिफ्राय डनेसन लानानै फुजा फोरबो फालिनायखौ नुनो मोनो नोंथांमोननि लोक्षि फुजा फालिनाया बे माबायदि नोंथांमोना बेयाव रांखौ मोननानै बोरै बेसेबां गिदिर बे लोक्षि फुजाखौ फाथिनाय खाबु लानो हादों जोंहा बेयाव 65 भिलेज जोंहा सिसुपानायाव गासै दङ 65 बर' आरोखि मैखोम बर' बिथांमोनहा गामि गामि न'खर न'खर खांनानै जोंनो रां राशिखौ होयो बेजों लोगोसे माखासे जायफ्रा माने फालांगियारिफोर दङ हमनानै ला बेयाव स्टलफोरजों फज'यो बै स्टलफोरनिफ्राय माखासे राङा फैयो बेनिफ्राय जायखिनिया रां राशि गोनां बुरजा रां राशि गोनां बिभिन्न खामानि मावग्रा बिथांमोनहा गोसो जानानै जोंनो रां राशि होयो आरो नैबे फुजाखौ खुंनायाव दिनैसिमहालागै जोंहा रां राशिनि खिन्थु आंखाल जाफेराखै जोंहा रां राशिया इभेन प्रत्येक बोसोराव जोंहा जमा थालाङो प्रत्येक बोसोराव जिहेतु स्टलाबो बुरजा जाखायो स्टलनि फैसा जों मोनो आरो रायजो राजाफ्राबो बयबो बे नैबे लोक्षि मन्दिरनि थाखाय होयो आरोखि बेबायदि कालेक्सनजोंनो फुजाखौ जों बिराद मोजाङै खुंलांनो हायो एकदम बे मोनसे मिथिनो गोनां बाथ्रा जों फुजानि नामाव कालेक्सन खालामनानै गोबां फुजा फाथिनाय नुयो बे बेफार सिस्टेम खामानिखौ मावनाय जायो आरो फुजानि नामाव थिग नोंथांमोननि जितु बे खोथाया जोबोद गोजोनथावना मानो होनबा नोंथांमोना जितु न'खर जेरै जोङो गावनि माबा मोनसे ब्रह्मआनो जा बाथौआनो जा जिखुनु धोरोमानो जा बोसोरारि फुजाफोर जायोबा जेरै जों खांलायनानै बे फोरबोखौ फालियो थिग बेबायदिनो बे लोक्षि फुजाखौ नोंथांमोना न'खर खांलायनानै फालिबोनो हादों आरो बिनि रां बासिनायखौ जितु मन्दिर मोनसे मोजां मन्दिर लुनायनि थांखिबो लादों ओरैनो नोंथांमोना बेसेसो रां न'खरसेयाव खानाय दं नामा जोंहा बिदि फिक्स खानाय गैया जोङो गामिनि गावबुरानो मोनसे लाइजाम हरो जे एबार लोक्षि फुजाया फैलायबाय जे नोंथांमोननि गामिनिफ्राय मा हरो न'खर जे खांलायनानै हरदो थ' गामिया गावनि सहिसायै फेमिलिफोरजों रायलायलायनानै बिथांमोना खांनानै हरो ओरैनो बेसेसो रां जाखाङो जोंहा ओरैनो गामिनिफ्राय लानाया 1 लाखसो रां जोङो मोनो 1 लाखसो रां बोसोरै जों मोनो बेनि अनगायै बाखि राङा स्टलफोरनिफ्राय फैयो आरो बायदि ओरैनो नोंथांमोना बे फुजानिफ्राय खुंबोबाय थानायनि गेजेराव बेसेसो रां बासायबोनो हादों जोङो बोसोराव जोंहा बिदिनो 1 लाखनि खाथि खाला राङा जोंहा बासियो बोसोरै मालाबा हयथ' फुजाफ्रा एसे अखा बांखा माबा माबि जायोबा एसे स्टलफ्रा खम जायोबा रां राशिया एसे खम जायो जेला बोथोरा मोजां जायो अब्ला जोंना रां बासिनाया एसे बुरजा जायो खिन्थु नैबे हारा कन्टिनिउटि नैबे फुजायाव प्रत्येक बोसोराव इसेबां थाथारो बिदि बुंनो हानाय जाया आरोखि बे जेब्लायबो जायो धार नांफेराखै जोंहा बासिलांबायसो थादों बासियो थिग बेबायदिनो जोंथ' बांसिन जोंबो गिदिंनानै मिथियो प्रतिथु बोसोराव प्रतिथु फुजा फाथिग्राफ्रा धार थायो आरोखि खिन्थु एकमात्र आंनि मिथिनायाव बे गलाघाट जिल्लायाव सिसुपानि तेलिसाल जितु रायजोआरि लोक्षि फुजा फाथिग्रा बा सामलाय आफादनि दैदेननायाव जितु रां बासिनायखौ जों खोनानो मोन्दों आरो निस्सय लोक्षिया हयथ' नोंथांमोनखौ मदद होदों सैथो गोसोजों आरो गोथार गोसोजों न'खर जितु इसोरखौ नागिरदों आरो लोक्षिखौ नागिरनायनि थाखाय नोंथांमोनजों लोक्षिया दंफायो होननांगोन जों बेखौनो सानो बेनिखायनो नोंथांमोना दिनैसिम बे मैखोमै माने हमथानानै जितु लोक्षि फुजाखौ फालिबोबाय थानो खाबु लादों आरो नाजाबाय दङ बेनि गेजेराव जोबोद गोजोननाय मोनबाय जोङो भिडिअ गोलावबाबो गुरुत्वपुर्ण खोथाखाय जों बे भिडिअखौ बानायनाय जादों जाहाथे लोक्षि फुजानि नामाव जितु नामल' जानाङा सिबिनाय जाथारनांगौ आरो जाय लोक्षि फुजा बा धोरोमजों लोब्बा थायो बै बिथांमोनासो दिनै बे धोरोमनि सोमोन्दै बुजिनो हागोन आरो गोबाङाथ' सा साज्राङै बिबान लादों माने बेखौ बिजनेस टाइपआव लांदों आरो बेबायदिब्ला जितु जोंनि समाज जौगानाय आरो अनलायनाय थानाय नङा आरो ओरैनो बेसे गोबाव जाखो बे बिबानखौ लानानै नोंथाङा दैदेनबोबाय थानाय
आङो मोनसे ट्राम्स आगोलाव लाबाय जोंना बोसोरथाम ट्राम्स जायो बोसोरथाम ट्राम्स थायो आगोल मोनसे ट्राम्स थांबाय नैबे सेकेन्ड ट्राम्सआव बोसोरनै थांबाय आरो नेक्स्ट बोसोरसे दंबावो आरो नैबे माने बोसोरसे दंबावो बोसोरथाम करि माने 6 बोसोर जागोन आरो नैबे 6 बोसोर 6 बोसोर नोंथांनि जिहेतु जोबथा दङ हयथ' रायजोफ्रा मोजां आरो बिबानखौ गथायबोगोन नोंथांनि थानाय समाव बे जिहेतु नोंथांनि ओनसोलनिनो नोंथाङा सासे गुवार समाजाव खामानि मावबोनाय हारिनि समाजनि आरो मानसि सुबुंनि नोंथाङा बे तेलिसालनि लोखि जितु मन्दिर माबायदि आसा खालामदों माबायदि लुफुंनायनि थांखि लागोन खोब आसा खालामदों नैबे बोसोरसे आरो नेक्स्ट बोसोरनै बे बोसोरनै समाव मन्दिरखौ लुफुंजोबनो हागोन नैबे मिजिंआ आंहा दङ जेरैखि जाया जों लुफुंनो नाजाबाय थादों आं खोब आसा खालामो 2023आव जोङो अन्तत' पार्मानेन्ट मोनसे मन्दिर जों बेयाव लुफुंनो हागोन जिहेतु हाबदान जाखाबाय 50% जाबाय 50% दंबावो बे 50%खौ हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बिनि थाखाय गासैबो रायजो राजानिफ्राय जोङो तेलिसालनि लखि मन्दिर खुंथाय आफादनिफ्राय जोङो सहाय सुबिदाखौ नोंथांनि चेनेलनि जुगेदिबो हास्थायगोन आरो गोजोननाय थाबाय